थांनाय 19/7/2021 अक्ट'आव खौरां बिजोंनि गेजेरजों रिमल बसुमतारीया गावनि फिसौ बिजितसार बसुमतारीनि फाहामथायनि थाखाय सरकार आरो रायजो राजाफोरनाव मदद बिनाय बादिनो बयबो राङारि अनसुंथाइखौ हरदोंमोन, जायनि थाखाय रिमल बसुमतारीया रायजो राजानिसिम साबायखरजों लोगोसे गोजोननाय जासिहरदों। नाथाय दुखुनि बाथ्रा दि थांनाय हरावनो 6 बोसोर बैसोनि बिजितसार बसुमतारी उन्दै गथ'आ रुंसारि जालांबाय होननानै बिबौ रिमल बसुमतारीया खौराङाव फोरमायहरदों। आङो सिगां आंनि रायजो राजाफोरखौ आं खावलायो, आं बिसौनि थाखाय आं अनसुंथाइ बिदोंमोन, नाथाय बियो बिसौआ आंनिया गैले, हरनि 2टायावनो जिउ गोमाबाय। दा जायहा हरनो नागिरदोंमोन बिसोरबो बिसिनि सायाव आशीर्बाद थाथोंसै, जायहा हरबाय बिसिनि सायावबो आशीर्बाद थाथोंसै। ओमफ्राय आं दा बहाय मानसियाखौ फबनाय जायाखै, ओजोंहाय हा एसे दङ, बेवहायनो फबनांबाय। बेवहायनि हाखौ आं गासैखौबो फानजोबखाबाय, गैयाब्ला बिगासेयानो जाबावनाय नङा बनि हाया, सिगांनो फाननांखादों।